मोजां जा खोथाखौ मोजां सोलों मिथिबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर थग्रैनि बिखय फंसे बाथ्रा सावरायगोन लोगोसेयै दाखालि बावै बिसोर सानैबो हौवा हिन्जाव जुदा जुदा जानायनि बिखय लोगोसेयै न'आव गेंग्रें गुग्रुं गावनि फिसालाजों नांलाय खमलाय गावनि फिसालाखौनो माने गावनि फिसाला नङि बायदि नांलाय खमलाय जानायखौ ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों लोगोसेयै माबोरै जाहोना माबोरै थासारिया माबोरै लोगोसेयै बिनि बिखय फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायोब्ला मिथिगोन थुरुथु बिदिबा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो खोथाखौ मोजां सोलों मिथिबाय नोमाबो गैया दा फय गैया मिथिबाय बेबादि न'आव साफ्रोमबो माबा दा खालाम मिथिबाय सिगाङाव मिथिबाय नोङो नोंनि नोमाया बेबादि टाउन बेरायगासिनो दं माबा बेरायगासिनो दं मिथिबाय गोदाव सोराव खालामजानो मिथिबाय गासिबो मिथिबाय सोरबा नोमा जिरख' ना खनजिथा नोमालाय मा साननो बेलाय मा साननो बियो खोथाखौ मोजां मानिखा जानांगौबा जागोन साथाम फिसा फिसा साथाम जागोन मिथिबाय नोंनि फंबायखौ लायगोन आङो गाबोन लायगोन आङो बेखौ मानो नांगौ नोमाखौलाय मालाय गुवाहाटियाव दङ बिसोर बिल्डिंआव थायो मालाय भारा मबाइल गोदान बायदों लादों मबाइलानो गंनै दंखायो आरो गंसे लायो मबाइल गंथाम होमबा नोमाखौ नाय मानसिनि मबाइल मा लादों बियो सोरजों रायलायनो मा खालामनो लेखा लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअआ माबायदि भिडिअ जागोन नङा होमबा लोगोफोर थांनाय समाव थग्रोना गावनि हिन्जावनि भिडिअ थांखांनाय भिडिअखौ माने भाइरेल खालामना होनायनि बिखय लोगोसे बिसोर माने जुदा जुदा सानैबो गावस्रालायनानै दं नङा होमबा लोगोफोर दा माने गावनि थग्रोना बुंनाय बायदिब्ला माने गावनि फिसाला उन्दैखौ लानानै गुवाहाटियाव दं होनना बुंदों लोगोसेयै नैबे समाव मोनाबिलि समाव बिफा आरो फिसाला नङाबा लोगोफोर थग्रोनो आरो फिसाला गेदेर जानो हागौ दे बिसोरनि न'खराव साबैसे परिबार दं जों मिथिया लोगोसे भिडिअनि थ्रुयै मिथिनायखौ आं बुंना होदों लोगोसेयै थग्रोना गावनि दा फिसाला सासे गेदेरखौ माने ओरैबायदि माने बिखायाव नांनाय माने रायदों आरो दै लोगोफोर बेफोरबायदि माने रायनो नाङा नोङो फिसालाखौ माने मोजां समजायनो गारनानै बा नोङो गावनि बिसिखौ मोजाङै मिलायनानै लाखिफिननो थांनो थाखाय नांगौमोन लोगोसे दिनैसिम गावनि बिसिया माने गुवाहाटियाव दङयो मोनसे फालांगि मावदोंबो जानो हागौ मुलि बेफार मावदों जानो हागौ लोगोसेयै ससियेल मिडियाआव सिनायखानाय लोगोसे दा कनजितायाबो थांनाय समाव जिखुनु माने हौवा हिन्जाव भिडिअ बानायलायनानै एलबाम बानायदों होदों लोगोसेयै भिडिअ बानायना हगारदों फेमास जादोंमोन लोगोसे दा थानाय थासारिफोरा माने बिसोरना माने बिराद गुलुं गुजुं जानानै दं आरो लोगोसे दा मोनाबिलि समाव माने गावो जायै लोङै गावनि फिसालाखौ माने मोदै ज्राम ज्राम जालायनाय माने मोसौ बोरमा बायदि माने रायनो नाङा नोंसोरनि टेनसनखौ माने फिसालानि सायाव माने दिखांनो दानाजा दै लोगोसेयै दाबायदि समाव माने बैफोर गथ'फोरा माने ससियेल मिडियाआव माने ओंखारनो हानाय सम जायाखै आं बेखौसो डाइरेक्ट बुंदो नोंसोरनि गियाना गाज्रिब्ला माने बे गथ' अट'मेटिक बे गथ' सानैया माने गाज्रि जाखागोनखौ आं माने डाइरेक्ट नोजोराव माने हमना मोन्दों आरो लोगोसे ससियेल मिडियानि गेजेराव गथ'फोरखौ माने बेफोरबायदि माने गावनि लोंना जानानै नोङो जौ सेरेबखौ दोनखुमाना मा जानो हागौ नोङो जौ लोंनानै गथ'खौ बुजायनाङा जों नोंखौ माने हमना मोनखायो नोंनि बे आसिया माने नोंनि बे फाजि बा बाथोन खन जानानै नोङो सोलास्लिमनानै आखाइ गिसिखौनो जोङो सिनायखादो नोङो लोंनानै जानानै गथ'खौ बुजायनो नाङा दिनैसिम नोंसोरो बेफोरबायदि बेले बेजे जायोब्लानो समाजनि थाखाय इयुननि थाखाय बैफोर गथ'फोरा माने ससियेल मिडियाआव ओंखारनो समायाखै दिनैसिम बैफोर गथ'फोरा फरायफुनाय बिमा बिफानि सिङाव जानाय 12-13 बोसोरनि गथ' मा बुजिगोन 18-19-20-25 बोसोर जानायबा खामानि दामानि मावनो थाहैनो हागौमोन नङा होमबा लोगोफोर बैफोर गथ'फोरा खामानि दामानि मावनो हाया इयुननि थाखाय इयुन जोलैनि थाखाय गावबा गावनि जबनि थाखाय बेफोरनि थाखाय जोङो नाजाबाय दं बेफोरबायदि गथ'फोरा नाजाबाय थायो नोंसोरो माने एकदम रिपिट माने बैफोरबायदि गथ'फोरनि सिगाङाव माने जौ लोंनानै रायनाय बा गावसोरनि गुनु गोनां जानानै खारनाय होरिनाय नोंसोरो हौवा हिन्जावनि टेनसनखौ बिमानि टेनसनखौ गथ'फोरनि मेलेमाव सोना होनो नाङा दै बिसोरनि दिमागा लेखा फरायनांगौ जानांगौ स्कुल थांनांगौ गेलेनांगौ बिसोरनिया मोनसे थांखि लानांगौ टिचार जानायनि जबनि जि आर्मि साख्रिफोर जिखुनु माने
मोनसे मोन्थाय लाना गथ'फोरखौ फोरोंहोनांगौ नोंसोर दा मा खालामदो बै गथ'खौ माने गावनि हिन्जावनि टेनसनखौ लानानै बै गथ'नाव सोनानै मोनाबिलि समाव बुवा मुवा रायनायानो माने जोंनि बर' समाजनि थाखाय जोंनि बर' न'खरनिफोरनि थाखाय माने एसे माने आनलिगेल जायो बेफोरबायदि नङा दिनैसिम रायजो राजा दंमोन नोंसोर मिलायाखै मायाखै जोंथ' जेबो बुंनो हाया कमिउनिटिखौ जों फोरमायहरनो हाया लोगोसे ससियेल मिडियाआव बेफोरबायदि बुङोब्लाथ' बिराद भाइरेल जाखायो रावबो मानसिफ्रा कमेन्ट मोजां खालाया सोर सासेखौ कमेन्ट मोजां खालामनो जों गामिया सोर मिलायनो हागोन सोरबा अडियेन्सफोरा सोरबा फल'वारफोरा रावखौबो जोङो मबाइलनि थ्रुयै मिलायहोनो हाया रायजोआसो मिलायगोन बेखौ नोंसोर रायजो जाखानाय रायजोआसो मिलायगोन बै समाव माने नोंसोर बेफोरबायदि खालामनायखौ माने नोंसोर मिलायना लानांगौमोन बै समाव माने नोंसोर फोरसा फोरसि खोन्था बाथ्रा गैया नोंबो एरायबा बेबो एरायबा बे गथ'फोरा आलाय सिलाय जाजोबा बै आलाय सिलायनि दुखुखौ बै हिन्जावनि दुखुखौ बा गथ'फोरनि माबायाव सोना होनायानो जोंनि बर' समाजनि थाखाय बिराद आनलिगेल जायो माने नोंनि थाखाय माने 100% गोरोन्थि होननानै बुंना लाजायो आरो दा बेफोरबायदि नङा आं लोगोफोर बारा दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामा आं भिडिअखौ एसे फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव एसे गोरोन्थि बुंफादोंबा लोगोसेयै आङो बेखौनो निमाहा बियोखि नोंसोरो मिलायना थायोबा था आरो मिलायना थायोबा थुला थुलि फाथैलाय बिसिनायनांगौ बेखौ आं दरकार गैया आरो लोगोसे ओरैनो गथ'फोरनि सिगाङाव माने टेनसन खालामबाय थानोखौ जों ससियेल मिडियाआव उसुबिदा नुयो बेनिखायनो माने आंखौनो बुङो बिदि खालामनो हामा लोगोसे दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर सोरबा गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नङा दिनै भिडिअखौ एसेबां फोजोब लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों